दिनैहाय जोंनि मोगा-मोगि आयदायाव जोङो सासे आलासि हांख्रायनाय लाबोदों बिथाङानो जाबाय बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि निरिबिलि रामचियारी बे समाव जोङो बिथांनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जोङो आवगायदों गोजोननाय मोनबाय गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ जोंनो होग्रोगोन नामा आंनि मुङा निरिबिलि रामचियारी आं बाक्सा सुबुंखोटानि आथिखालाव नोंथाङा सोरांमन्जु थियेटाराव दङ नङा होमबा औ सोरांमन्जु थियेटाराव नोंथाङा फैनायनि सिगाङाव बर'नि सावथुन मुलुगाव नोंथाङा माब्लानिफ्राय आगान होआ आं 2012 सननिफ्रायनो आगान होजेनदों कालचार लाइनावहाय दिनैसिम आङो मिउजिक भिडिअ प्लास फिल्म 30 नि खाथियाव थांबाय 30 माने 30 माने खाथियाव थांबाय आरो गिबियाव मुभि माने सिनेमा बबे सिनेमायाव नोंथाङा बाहागो लाग्रोदोंमोन जुजाइनि हर होननाय बानायदोंमोन बाथाय बे बांद्राय मोजां जायासै आरो बेनि उनाव नेक्स्ट टाइम फार्स्ट टाइम ना बियो औ फार्स्ट टाइम बांद्राय मोजां जायासै रला मामोन बियो बेयाव एक्ट्रेस हिसाबैनो होदोंमोन सिमां सैनारिजों खिन्थु बे फिल्मा बांद्राय मोजां जायासै नालाय बिदि उथिखाङासै बेनिफ्राय नेक्स्ट टाइम आं आदा खर' गिदिरावहाय नेगेटिभ रुल हिसाबै खालामदोंमोन माने रांखिनि ना मा होनो बिदिखौ नेगेटिभ रुल बिदिखौ बानायदोंमोन आरो बेवहाय आङो प्रबिन गयारी सारनि प्रडाक्सनाव थांदोंमोन आं बेवहाय नेगेटिभ रलावहाय बेस्ट नेगेटिभ एवार्डबो मोनखांबाय 2014 एन्ड 15 नि गेजेराव आरो बेनि उनाव एलबामफोर मिउजिक भिडिअबो आं बानायबाय मिउजिक भिडिअ 16 सो जाबाय मिउजिक भिडिअ 16 सो जाबाय सोरांमन्जु थियेटाराव नोंथाङा फैबाय नङा होमबा बेनि सिगां नोंथाङा सिनेमायाव दङमोन सिनेमा खालामदोंमोन दा डिफारेन्सआ मा बेवहाय थियेटार आरो सिनेमानि डिफारेन्सआ बेनो मानो होनबा फिल्म बानायग्राफ्राथ' मिथिजोबखायो रायजोफ्राबो मिथियो बा जाय आर्टिस्टफोराबोथ' मिथिखायोआनो फिल्म लाइना जाहैबाय एसेबाबो आलदा मानो होनबा फिल्मावहाय जोङो जेरै डायलग्सफोरखौ स्क्रिप्टआव नायनानै जेनेबा लाबाय लानानै उनाव जेनेबा जोंथ' गोसोआव गैया थेवबाबो जों भुल जाबाबो जों जेनेबा लाफिननो हायो खिन्थु जों दा जोंथ' पारफर्म खालामो लाइभ पारफर्म खालामो थियेटारावहाय बेवहाय बोरैबा गोरोन्थि जाफ्लांबायबाबो माने बे गोरोन्थिनि थांबाय आरो बेखायनो बिराद जों खस्थ'यै साबधानै डायलगफोरखौ होनांगौ जायो आरो सोरांमन्जु थियेटाराव थानानै माबायदि मोनदों नोंथाङा आंथ' दिनैसिम जेबो उसुबिदा मोनाखै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा आं एक्टिं लाइनाव बिराद मोजां मोनो फिल्म लाइनावनो जा बा थियेटार लाइनावनो जा आं एक्टिं खालामना बिराद मोजां मोनो कालचार लाइनखौ आं माने बिराद मोजां मोनो आरो सोरांमन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारि बा चन्द्रकान्त मोसाहारिया नोंथांनि नोजोराव बिथाङा माबायदि सुबुं आंनि नोजोरावथ' इसोरजों समान मानिनांगोन मानो होनबा दिनैसिम जोंनि बर' हारियावहाय थियेटार गोबाङानो बानायबाय नाथाय लास्टिं जानायखौ आं नुनो मोनासै आरो बेसेबां बोसोर जाखो देग्लायसिम बियो सोरांमन्जु थियेटाराहाय 48 इयार्स जाबाय दासिमहालागै मानिनांगोन मानो होनबा दिनैसिम एसेबां बोसोरसिम जुदि लास्टिं जानो हादों बे सासे माबायदि माने मानसि जानांगोन बेखौ आङो गुरु होनना सानना लायो मानो होनबा इसोरजों समान होनना सानना लायो आरो आंनि नोजोराव आयंआ जोबोद मोजां मानसि मानो होनबा जोंखौ बुहुद अनो जोंनि गासै मानसिखौनो जेनेबा जोंनि जेसेबां स्टाफ दङ माने बेखिनिखौ नायो सासन खालामो जों दिनैसिम मोजाङैनो दङ जेबो प्रब्लेम मोनथ'वाखै दिनैसिमहालागै नोंथाङा नैबे सोरांमन्जु थियेटाराव दासिम आरो जेसेबां माने एक्टिं खालामबोबाय बा बेबायदि माने नोंथाङा थुनफावथाय खालामबाय दा बेयावहाय गांबेसे माने थुनफावथाय नोंथाङा एक्टिं खालामगासिनो दं दा बेयावहाय बेयावहाय आंखौ आयं चन्द्रकान्त मोसाहारिया मेन एक्ट्रेस हिसाबै लाबोदों नालाय सानथामावबो आंना मेन रलावनो दङ जेरै सानथामाव जोंना आलदा आलदा जायो ड्रामायाहाय फार्स्ट खालि जेनेबा मेन एक्ट्रेसयावबो सेकेन्ड खालिबो थार्ड खालिबो आंनो मेन जाहैबाय आरो सानथामावबो देग्लायनि साबसिन माने थुनफावथाय माने अबे मोनसे थुनफावथाया मोनथामाबो मोजाङानो खिन्थु आं मोननैखौ साबसिन मोनो आरो आं कम्फर्ट मोनो माने खालामनानै मोजांसिन मोनो सोरांनि आफाया बेयाव माने नेगेटिभ रुल लानाय बेखौ चन्द्रकान्त मोसाहारि आयंआ लिरनाय बिगोमायानो लिरनाय सोरांनि आफाया आरो मन्दिरानि मोदै बे मोननैखौबो आयंआनो लिरनाय आं बे मोननैखौ साबसिन मोनो आरो दा बेवहाय बे माने सोरांनि मा होनदोंमोन बेखौ सोरांनि आफा बेवहाय माने काहिनिया माबायदि जायो बेयाव काहिनिया माने दा सोलिबायानो थायो माने बेफोरबायदि आरो माने रियेल लाइफआव जेरै सोलिगासिनो जेरै दा खायसे गासैबो नङा खायसे हिन्जाव माहारिया जेरै फिसायफोरा बाहेरायाव खामानि मावनो थाङो हाजिरा खामला नांगौ जायो बा दखना गाननांगौ जायो आउट ड्रेस गाननांगौ माने रुला मा बेखौ थिननानैसो जों गानोथ' कस्टिमखौ जेनेबा आयंआ जोंनो बानायखाना होयो थ' आं बेखौनो लुगैयो
मानसिफोरा जे जोंखौ अनो सापर्ट खालामो आरो बयबो जे फैनानै जोंनि बे सोरां मन्जु थियेटारखौ नायफैयो मोजाङै जे नायो जोंनो अनसायनाय होयो आं बेखौनो खावलायो आरो जों नुदों जे बर'नि जे थियेटारफोर बा थियेटाराव जितु एक्टिं खालामनाय बियो माने गुबुन हारिनि जेनेबा एसामिस बा बेंगलि बा गुबुन गुबुन थियेटार्सफोरनि बायदि जोंनिया जाया होननानै बुंनो नागिरो आरो दा बेवहाय टेकनिकेल माखासे प्रब्लेम्सफोर दङ दा बेयाव माने माबायदि प्रब्लेम्सनि थाखाय जोङो बेबायदि दावगानो हायाखै मानो होनबा बिसोरना जाबाय बाजेटआबो गोबांनि जायो जोंनि बाजेटआबो ल' आरो जोंनो अनसायनायखौथ' होनो हानांगोन ना मानो होनबा बिगुमाया हारसिंबोथ' हाया जेरै 48 बोसोर जुदि बे थियेटारा लास्टिं जादों गेदेर गोलावफ्रा जेन सारमोना जोंखौ अनसायनाय होब्लासो जों सारमोन माने सरकारा जोंनि सरकारा जेनेबा जोंखौ नायफिननांगोन जोंखौ सापर्ट होनांगोन मानो होनबा अनसायनांगोन होनब्लासो जोंनि आगबारिगोन ना जेनेबा दावगालांनो हागोन आं बेखौनो सानो आरो नेक्स्ट आरो जों नुदों जे बर'नि गेजेराव नायजाबनि खोथायाबो फैयो खायफाया बुङो जे नायजाबा माने मोजां जादों खायफाया बुङो माने नायजाबा गाज्रि जादों दा जोंनि बर'फोरनि गेजेराव नायजाबनि बेलायाव जिहेतु नोंथाङा एक्टिं खालामबाय थादों बा थुनफावथायाव नोंथाङा बाहागो लादों बा नायजाबाव बाहागो लादों दा बे माने चन्द्रकान्त मोसाहारिया लिरनाय जे नायजाबफोर बे नायजाबफोराव माने माबाफोर थालांनाय बायदि मोनो नामा जेनेबा आं दासान्दिथ' आंनि बायदिबा आं थालांनाय मोनाखै मोजांखौनो मोन्दों मानो होनबा स्ट'रिखौ आंथ' बुजिनायनो मोन्दों खिन्थु बेनो आरो गासै सुबुंनि साननायाबोथ' एखे नङा होमबा सोरनिबा मथे माने अबेबा गांसे नायजाबखौ मोजां मोनगोन अबेबा गांसेखौ गाज्रि मोनगोन बेबायदि थायोना बयहाबो मोनसे सुखुयि थाखायो बेनोसै आरो एक्ट्रिस हिसाबै नोंथाङा बर'नि सोर एक्टरखौ बांसिन मोजां मोनो आंहा बिदि बेस्ट होनायथ' रावबो गैया मानो होनबा गासै एक्टराबो खस्थ' खालामो दिनैसिम दङ बा एक्ट्रिसफोराबो खस्थ' खालामो बे हिसाबाव आंबो सासे एक्ट्रिस हिसाबै आंबोथ' शुटिं लाइननिनो मानसि थ' गासैखौबो आं मोजां मोनो गावबा गाव जायगायाव गासैबो थिगैनो दं मानो होनबा आं जेखौ हायो सोरबा आंनि एक्ट्रिस लोगो हायाबो जानो हागौ सासे एक्ट्रिसआ जेखौ हायो बेखौ आं हायाबो जानो हागौ बिब्दि आरो बेखायनो गावबा गाव जायगायाव गावबा गाव बेस्ट होनना आं साननानै लायो आरो माबाफोर बान्थाफोर मोनबाय नामा नोंथां आङो बेस्ट नेगेटिभ एवार्ड मोनखांबाय बे आदा खर' गेदेर फिल्मावहाय प्रबिन गयारिनि फिल्मावहाय सोर होखो बेखौ जोंनि बड' सिनियर आर्टिस्ट मोनबाय बहा जादों बे सिमलायाव जादोंमोन फार्स्टमोन सिमलायाव फार्स्टमोन आरो माबायदि मोनदों एवार्ड मोननानै गोजोननाय मोनदों खिन्थु आं बेयाव थांनानै नुजाहैनोबो हायासै आजावनो मोनासै जोंनि प्रबिन सारानो आजावनानै लाबोबाय बान्थाखौ उनावसो मोनहैनाय जाबाय आरो आं न'खरनि एसे प्रब्लेमाव थांनो हायासै नेक्स्ट माबाफोर प्लेनिं दङ नामा नेक्स्ट प्लेनिं माने आङो बिदिनो बर' फिल्मखौथ' गेजेर गेजेर मोनखायो नालाय खालामनाय जायो मिउजिक भिडिअबो गेजेर गेजेर खालामनाय जायो एन्ड आं एबार एसामिस मिउजिक भिडिअबो बानायदों मोनसे आरो फिल्मबो बानायदों सर्ट फिल्म बे दा रिलिज जाथ'वाखै आरो एवार्डनि थाखाय हरगोन फैगासिनो दं आरो नुनो मोनगोन एसामिस माने एसामिस सर्ट फिल्म बानायदों एसामिसावबो बानायो नोंथाङा औ बानायदों मिउजिक भिडिअ मोनसे बानायबाय आरो नै दा सर्ट फिल्म बानायगासिनो दं बेयो गुवाहाटीनि लकेसना बहा लादों लकेसनाबो गुवाहाटीयावनो लाजोबदों माने बिथांमोनजों खालामनानै बर' आरो एसामिस डिफारेन्सआ माबे गासै जोंनिजोंबो एखेयानो थेवबाबो बिसोरनि टेकनिशियानफोरा एसे साबसिन मोनदों आरो आं जेनेबा जों प्रडाक्सनाव मावदों ओमफ्राय बेयाव माने एवार्डनि थाखाय नालाय बिसोरो माने बिना मेकआपाव खालामदों आरो ना जेनेबा उइदाउट मेकआपाव एक्टिं खालामदों आरो आं बेयाव नुनो मोनगोन आरो जेनेबा उइदाउट मेकआप जास्ट पार्सनेल मोनसे बाथ्रा नोंथाङा मा जानानै मोजां मोनो आरो आंनि फेभरेटआ अमा आरो एम्फौ लाथा लाथा एम्फौ बेनि हबि आंनि हबिया डान्स खालामना मोजां मोनो एक्टिं खालामना मोजां मोनो आरो न'आव थाना मोजां मोनो बा भबिष्यत माने उइनाव नोंथाङा बेबायदि लामाजों माबाफोर खामानि मावनो बेबायदि सानो नामा आङो थैजासिम कालसार लाइनावनो थानो मोजां मोनो आं बे जेनेबा जेसेबांसिम हायो एक्टिं लाइनावनो थानानै मोजां मोनो आं बेखौनो थागोन होनना सानना लायो आरोबाव मोनसे पार्सनेल बाथ्रा नोंथांनि जि जानो गोनां हासबेन्ड बा माने बेखौ माबायदि जानायखौ लुबैयो नोंथाङा आंनि हासबेन्डआ ना माने आंनो फ्रिडम होनांगौ आरो आं जा सानो जा गानो जेरै थायो बर' आइजोफोराथ' बर' हौवाफोरनिफ्राय फ्रिडमखौ मोनखायो नङा होनबा दा माबायदि फ्रिडम जेनेबा जेरै गासैनि न'खरावबो समान नङा आंनि न'खर हिसाबै माने जोंनिथ' फादारबो गैया नालाय फंबाय आरो माल' दङ बेखायनो आं माने मा सानो न'खराव एसे बांसिन टाइम होनो हानाय आरो माने आंखौ एसे जेनेबा आंथ' कालसार लाइन मोजां मोनो ना गासिबो मोजां मोनाबो जानो हागौ नङा होमबा आंखौ एक्टिं खालामनायाव जेन माना खालामा
बा आं जा गानो जेरैसो थायो बिब्दि आंखौ माने फ्रि होनांगौ आरो बेनो फ्रिदम आरो माने कालचार लाइननि खामानि मावनो थाखाय माने फ्रिदम होनांगौ माने आं बेखौ गारनो हाखाया आरो दा बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ माने नोंथाङा सोरखौ बांसिन मोजां मोनो सोर गेदेमा सुबुंखौ आं बिदिथ' बुंनो हानाय नङा मानो होनबा आंनि थाखाय गासिबो मोजां गासिबो जोंनि बर' हारिनिनो नालाय बिथांमोना आं बेखौ बुंनो हाथ'नाय नंलिया दा जिहेतु जोंहा नैबे बिटिआर सरकार बा माने बिटिसि आव मोनसे डिपार्टमेन्ट कालचार डिपार्टमेन्ट दङ दा बे कालचार डिपार्टमेन्टआ माने नोंथांमोन बायदि आर्टिस्ट बा बर'नि आर्टिस्टफोरनि थाखाय माबायदि खामानि मावजानायखौ लुबैयो नोंथाङा आं बेखौनो लुगैयो जेरै थियेटारानो जा फिल्मानो जा जोंखौ जौगानायखौ नांगौ माने जोंनो जौगानायखौ नांगौ आरो जेनेबा गुबुन हारिफोरा जेरै जौगालांनो हायो जोंनोबो बयबो माने डिरेक्टर सासेनो मा नांगौ सासे करिय'ग्राफारनो एक्टर एक्ट्रिसनो जोंनो थुलुंगा होनांगोन बिसोरो माबा मोनसे होनांगोन अब्लासो जोंथ' माने आगबारिलांनो हागोन ना आं बेखौनो लुगैयो आरो दा जिहेतु जोङो गोबां सम सावरायबाय नङा होमबा नोंथांनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिबाय आरो इयुनाव जिहेतु जोङो सम मोनोबा आरोबाव रायज्लायगोन जोबथारनायाव आङो बे मोनसे बाथ्राखौ आं सोंनो लुबैदों जे जिहेतु सोरां मन्जु थियेटारा माने 48 इयार्स जाबाय माने 50 माने जाहैसिगोन आरो माने 2 बोसोरनि उनावहाय दा बेवहाय जिहेतु 28 नङा होमबा 28 माने 26 माने पेन्डेल नोंथांमोना गाबोबाय 28 जाबाय नामा 28 जाबाय 28 जिहेतु पेन्डेल गाबोबाय दा बे गाबोनायाव कमिटिफोरनि जे माने रेसपन्सिबिलिटि बा रेसपन्सफोरा माबायदि जायफोर कमिटिया नोंथांमोनखौ हांख्रायदों नोंथांमोनखौ माबायदि बेबहार खालामो जेनेबा माबायदि माने माबा खालामो बबेबा माने आलदा आलदा आरो बहाबा जों बिराद मोजाङै थानो मोनो अबेबा जायो जेनेबा जोंनो मेकआप लानो थाखाय जों कारेन्टबो मोना लेट्रिन बाथरुम मोना बेखौ जेनेबा जोंनि बर' जानानै मिथिनांगौ खायसेया जोंनो ओरैबायदि खालामो दरजा फांथे बावलायो माने बाहेराव थांनो माने लेट्रिन बाथरुमबो थांनो होआ माने जे जायगायाव नोंथांमोना जे जायगायाव माने जों जेराव दोनो बेयाव माने डाइरेक्ट लेट्रिन बाथरुम थायोबो जायगा जों मोनो बिब्दियाव माने जोंनि थानाय जायगायाव आयंआ मा होनो जेनेबा बिसोर जेरै होयो दोनखानांगोन ना दा आयंआ जोंथ' थाफाखायो जोंखौ सिख्लाफोरखौ हारसिं दोनखाया आयंआ जों सिख्लाफोरा 6 जन नालाय आयंआ जोंखौ लाफाखायो बेनि उनाव आयंआ जेरै थायो जोंबो बिदिनो थायो थ' जोंनो एसे सुबिदाखौ होनायखौ आं लुगैयो लेट्रिन बाथरुम नांथारगौ सिख्लाफोरनोथ' थानाय जानाया एसे मोजां जानांगौ जेनेबा बेफोरबायदि जानांगौ आरो थ' खायसे जायगायाव जों सुबिदा मोन्दों खायसे जायगायाव जों सुबिदा मोनाखै आरो बेखौनो दुखु नाङो आरो दा एग्रिमेन्ट खालामनायावथ' बेबायदिखौ बुंखानाय जायो थेवब्लाबो कमिटिफोरा बेबायदि खालामो दा बेखौ मा खावलायनो लुबैयो आं बिथांमोननिसिम बेखौनो खावलायो दाथ' थांखांनायाथ' थांखांबाय फैगोनाव जोंखौ जाय नायबाय थादों बा नायगोन बिसोरनिसिम आंहा बेनो खावलायनाय माने जोंनो जेन थानो थाखाय आरो लेट्रिन बाथरुमनि थाखाय सुबिदा होयो आरो जोंखौ एसे मोजाङै दोनो मानो होनोबा जोंबोथ' गोबां खस्थ' खालामो सानसे जों रेस्ट लायो हराव जों श' खालामो बेबोथ' सहस नङाना बिदि आरो फैबाय थानाय जेनेरेसन बा जोंनि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि हिसाबै बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो खायसेया जेनेबा एक्टिं खालामना मोजां मोनो नालाय जोंथ' जेनेबा ड्रामा लानानै फैयाखै बा डान्स स्कुल हाबनानै जों फैयाखै नालाय नायनानै सोलोंनाय बा गावबा गावनि आइडियासआव बानायनाय नालाय बिथांमोना आगै आब' बा बिनानावमोना जेनेबा क्लास खालामखाना फैबा एसे साबसिन जायोखौ आं सानो आरो मानो होनबा खस्थ' जाया दा जों एसेबाबो खस्थ' मोनो मानो होनबा जों रोंखाना फैनाय नङा सोलोंगासिनोसो दं सोलोंबाय थागोन बेसो आरो नोंथाङा जोंनो खम समनि गेजेरावनो गोबां बाथ्रा जोंनो मिथिहोबाय दा बे समाव नोंथाङा जोंनो सम होनायनि थाखाय नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिनानै जोंनि जि मोगा मोगि आयदा बेखिनियावनो फोजोबबाय आरो नोंथांनो माने जोबथारनायाव साबायखर जासिबाय माने साबायखर जासिनानै दिनै जोङो जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों नोंथांनिसिमबो